जिदाइन नं मानास सेरफां बियाबाव इएम धनन्जय बसुमतारी बिथां सारनि नाजानायाव मैया थांनाय सानाव गोबां रोखोमनि लामा बायदिसिना रोखोमनि अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो बायदिसिना बेखेवनाय हाबाफारिफोरा जानानै थाङो। बेवहाय बाहागो लानानै इएम धनन्जय बसुमतारी बिथां सारा मा फोरमायलांखो बेखौ आं होनो थांगासिनो दङ। बिनि सिगांनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटिउब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों बा आइ हप आं नोंथांमोना मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबाय थायोब्लानो जाबाय। अके थ' जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय मोजां मोनोब्लाथाय दै। अके आं फर्सफुलि बुङाखै। ओमफ्राय शेयार खालामनानै हो जाहाथे साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो बा नुनो मोनो। बेनिफ्राय भिडिअखौ फुल नायजोब बेनि उनाव नोंथांनि फोरमायथिखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। अके लोगोफोर बिथां सार धनन्जय बसुमतारी जाय इएम बिथां सारनि खुगानिफ्रायनो मिथिनानै लादो। दिनै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा गमामायैनो दिनै मोगथाङाव फोरमान होदों। मानोना गुबुन गुबुन राजनितिक दोलोफ्रा दिनैनि दिनावहाय इउपिपिएल सरकारा जेबो जौगाथायनि खामानि मावनो हायाखै होननानै बुंबाय थानायखौ जों खोनादों। आङो दिनैहाय मानास सेरफां समस्तिनि सासे एमसिएलए हिसाबै दिनै आङो रोखायै फोरमायनो लुबैनो हायो बा फोरमायनो हायोदि दिनैनि दिनावनो अनलि आंनि मानास सेरफां समस्तियाव मोनबा खुन्थियाजों गायसनना जाबाय। मोनसेया जाहैबाय मफियाल बाजार टु बालिमारि एलपि स्कुलसिम मोनसे सिसि ब्लक लामा। मोनसेया जाहैबाय लान्थि बर' मार्टियासनि नामावहाय लान्थि बर' रड टु बगिदारा बेबो सिसि ब्लक मोनसे लामा बेखेवनाय जाबाय। आरो मोनसेया जाबाय आन्दारगाव मोनसे गोबाव समनि मोनसे ब्रिजनि जेंना दंमोन। बे ब्रिजनि खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय। आरो बिनि उनावहाय बिष्णुपुर आन्सलिक आख्रास अफिसाव सिलारायनि मोनसे मुर्ति बेयाव गायसननाय जाबाय। आरो बिनि उनावहाय बर' बाजार भिसिडिसिनि बेन्दोङाव बोरिपारा होननाय गामियाव बेयावबो सिसि ब्लक बेखेवनाय जाबाय। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। मानास सेरफां ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। मानोना गमामायैनो दिनैनि इउपिपिएल सरकारा बे खामानिखौ मावफुंनो हाबाय। बेनि थाखाय समस्तिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। बेथ' नंखाय नङा। दिनैहाय गोबां मानसि सानसेयाव मिनिमाम 100-150 दिन बेबायदि आंनियाव समस्तियाव जयनिं जागासिनो दं। बिनि गेजेराव 100 जन जयेन जाब्लाबो हयथ' 80% थाब्लाबो जोंहा जथेस्थ'। बेनिखायनो दिनैनि दिनावहाय मानास सेरफां समस्तिया इउपिपिएलनि थाखाय सिकुर समस्ति जाबाय होननानै जों रोखा बुंनो हायो। बेयावथ' बांसिनानो फ्राय 6000सो मानसि जादों नंगौ थिग। खिन्थु 6000सोआव भट गैयि मानसिफ्रानो गोबां दंमोन बेयाव। दानि हेलिकप्टार नायनायनि नामाव गथ' गथाय बुथुमनानै लांदोंमोन। बिमायानो साथाम साब्रै बेबायदि गथ' बुथुमनानै लांदों। बे हिसाबै मानसिया जादों जायाखै होनाखै। खिन्थु बेयाव मोननै कास्टनि मानसिखौ जों नुनो मोनाखै। 1 नम्बरावनो जाबाय बर' कमिउनिटि, 2 नम्बर जाबाय मुस्लिम। मिनिमाम एकदमबारे 100नि 1000 नङा 100 मानसि बेयाव बर'फ्रा एटेन्ड जादों आरो मुस्लिमाबो एटेन्ड जादों। बेनि बेलायाव दिनैनि दिनाव जे मुसलमानफ्रा बिजेपिखौ समर्थन खालामा आरो बर'फ्राबो बांसिन खालामा बे बुस्थुआ रोखा।